खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बर' हारिनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बेनो जाहैबाय आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जासिगोन। थारैनो नंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनादों। जों मख'नांगोन दि सोरनि दैदेनगिरिनि समाव आरो सोरनि दैदेननायाव आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावा जोंगा मांगा जोंख्लाबदोंमोन जोंनि बे बर' रावा। नाथाय दिनैनि समाव मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव आरो बे दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबायदि आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जासिगोन आरो बोखारनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे जिपिसि गनायथि गैयालासिनो बर' रावखौ बाहायनाय जादों होननानै अजद दैखांदों आयेन आफादनि आसाम आयेन आफादनि मोनसे हानजानि जुथुमा जिरायनायाव। बेखायनो आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ अरायनि थाखाय बोखारनाय जासिगोन होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों आरो बेनि उनावनो बर' हारि नाङैनो दिनैनि समाव दुखु फोरमायदों। जाय बर' रावा आसामनि सरकारि लोगो राव, जाय बर' रावा दिनैनि समाव भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थानाय मोनसे राव, बेबायदि बर' रावा गनायथि मोनब्लासो आसाम आयेन आफादनि लग'आव दैखोजानाय एबा लिरनो मोननाय बे दिनैनि समाव बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव होनना बुंनांगोन। जाय थांनाय 5 बोसोराव बिस्वजित दैमारी बिथांनि दैदेननाय आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि महरै बिबान मोनबोनानै बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'आव जोंगा मांगायै बर' राव बाहायदोंमोन। नाथाय बे समाव दुखुनि बाथ्रा होनना बुंनांगोन जे जोंनि बर'नि रावखौ आसाम आयेन आफादनि बेबायदि लग'निफ्राय बोखारनानै असमिया, हिन्दी आरो इंराजि बे मोनथामल' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'आव बाहायनाय जासिगोन। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होननानै बुंनांगोन आरो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जोबोरैनो दुखुनांथाव खौरां होनना बुंनांगोन। जेराव बर' रावा आसाम सरकारनि मोनसे लोगो राव, लोगोसे बर' रावा भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थानाय मोनसे राव। बे रावखौ दिनै आसाम आयेन आफादनि लग'आव बाहायनो थाखाय जिपिसिनि गनायथि गोनांथि दं होननानै अजद होनानै बर' रावखौ बे लग'निफ्राय जानगाराव दोननो नागिरनाया बर' हारिखौ मोनसे दुखुनांथाव खालामदों होननानै दिनैनि समाव गोबां ससियेल मिडिया आरो गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो गोबां रोजा रोजा रायजोफ्रा दिनैनि समाव दुखु मोननाय फोरमायदों। जाय 5 बोसोराव बिस्वजित दैमारी बिथाङा आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि महरै बिबान लानानै बे खामानिखौ मावदोंमोन। नाथाय दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ इनायै मेगन सानानै बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनो नाजानाया थारैनो जोबोरैनो दुखुनांथाव खौरां। मा फोरमायगोन बर' रायजो राजाफोरा आरो बर' हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा, बर' हारिनि माहारियारि आफादनि लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव मा खुगासिनानै मा बाथ्रा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन।